lamna nini wan song no chung bui khulai na yak bayang romu baksake Hanchani panba baksake Hansa korang kishanai Hansa ya prishelai nai Bin salama ohimnai Hansa ke Bubagani lama Hansani coba Bubagani lama Hansani coba Nini makoli mutu Kini khakram nitu Magnang thangla Nini mutu Nini makoli mutu Ay nomida no Chung kini साधन डेभलपमेन्ट प्रशासननि आन्डार डेभलपमेन्ट बिसि वैसा पाइका तिनी जुरि सर बिसि ओ बिसिओ तिनी जों 400 एप्रॉक्स बरक जों नंखै जों तिनी दुर दुर केम्पिं खाइका सिनि जत्त बुवागाना हामजागो तिनी बुवागा लामा हिमबाइका बुवागारा न बुजु हामजाग जों तिनी प्रमाण बुवागाना लग साब साब जों दिस खाइमांगारो जों थाइमानो आगामी दिन बुवागारा कुप्लाइना एदिसिबो जों असो कक नारबिनो आं तिन तिबासानो कल मंगारगो बिसका आंगो जों एदिसि निर्वाचन सिन बुवागाना कुप्लाइ जों बिसका आंनि 2028 जों बिधानसभा जों बुवागाना जों मुखामनि जों साननो तिन टार्गेट जतन हामबाय गाना असो आपनाना हामबाय पेन्टिं आरोना दा हामते नामै जों जतन नुगै दंगो एदिसि चंमारि जत सामपाय फायो आसुकना जोंनि एदिसि आमते रगा जोंनि जे एक्टिभिटिस खालामो जोंनि कांगा फाय सो आपना नुगैनो जोंनि जुरिसरा एदिसि बिस केपो एदिसि विलेज अजागा 7 नि 21 पोलिंग स्टेशन अंडर 7 नं जामसारा पचसरान बिसोगा जों दिनै डोर टू डोर कैंपेन ऑर्गेनाइज खाइका ओमफ्राय जे जागाव जोंनि ऑनरेबल एमडीसी बरमगोनां वीरेंद्र देबबर्मा सार मादार खाइका ओमफ्राय एप्रॉक्स जों लाइक 400 बरक तुयो जों दिनै डोर टू डोर कैंपेन खाइका ओमफ्राय सो जों इ जागा ओ डोर टू डोर कैंपेन नि बिसिंतु जों इ जागा अमन प्रमाण मानो जे बुबाग्रानि जे खानसा बसुतुको पपुलार इंटं एबा पपुलार गेम खाइतं अति ताहासते गनांबा जों नुगो ओमफ्राय अबनो ओ थ्रु प्रिंट मीडिया बिसुंके कयनाय जे ताबुकबो बुखा बिसिं अनलम अंग तंनाय एबा के कन्फ्यूज तंनाय जारा तंनाय बरकनो कयना मुचुंग प्रिंट मीडिया बिसुंके फायदि ताबुकबो जरा तंसो बुबाग्रान बिसुंके से जों आगामी दिननि जे चिन प्रासानि जे इमान एबा के चिनां नामजाकनाय आबनो तिनि ओ साइड ओ जुरिसरानि बिसि डोर टू डोर कैंपेन बिसुंके नरम थानि कबक तंनाय जे ताबुकबो जारा कन्फ्यूज तंनाय एबा के बो लामा रम थाय जानाय हिनै जारा वान सुगै तंनाय नरकनो कबगो जे नरक आमति चंगियावै एकमात्र नावे देश बुबाग्रानो एमन एकटा लामा जे बुबाग्रानि बिसुंकेनो जों जिनि जे तिप्रासानि जे थिनां एबा के फ्यूचार आबो काहामनाय एबा के ब्राइट होननाय जों सायमान
abo chung jotono nugui tongo norok print media bo kaham keno siwo joto je across je ADC areas so norok bo thangkana visit khaikana hingke joto jagano social media o je influence ungtong mano abo just only te pramothano nugui mano অতি প্রমথ সারা মেজরিটি কে বতাবক পর্যন্ত ও প্রিন্ট মিডিয়া ও ফুলবনি আবো chung challenge খাই মানো